media ni फाइनाय जत चैनल नि ताकुक समनो खाकाहाम PIPC निंगुइ जों तिनि PIPC नि सेंट्रल मीटिंग सिंगरो मुलुंगा सुखा सिनि मेन जे एजेंडा अमंका चिनि पीस एकटुमानि बिसि कलो मांगुइ थांका दाबो इम्प्लीमेंट उंयाको किसे किसा इम्प्लीमेंट उंखा अमरनो तै न जों तिनि रिव्यू खायलायका गोबांमा इफिलि फाइनाय सिलाय सबा खालायै ताकुक समनो केस ताबु पायाको आनि मिचिबो पाया अमतिखाय गोबांमा कोर्ट रबा ताबु चिनि बरो प्लान जागै तंग केमनि मुंगै वारेन फाइ तंग ताबुबो गाय ताबु गवर्नमेंट गोबांमा जागावो इनिशिएटिव नाका चिनि PIPC बाय जों आगिवो डेपुटेशन नि माने याबुलो हारिवै ताबु बरनो रिहेबिलिटेशन नि बागै ताबु साइतो बै तंग एबं किसु किसु ताबु बरनो हाबरिवै ताबु जागा तहसिलति थायै बागै रिजाखा एगा आबुनि बागैनो सारा त्रिपुराबो गोबांमा जागावो चिनि जारा सिलायबे सबा खायै फिरगै फायनाय रिटानिस रंनो रिहेबिलिटेशन न तैनो संतिनि और रिव्यू खालायका एगा गोबांमा बरनो ताबु मायाको अनेक बरो एक्सेप्ट बमियाको अबरन तै बसंतिनि और प्रोग्राम खालायका ताई PIPC नि चिनि जे कमिटी आगे सेटल कमिटी तंगमानि चिनि आदम बो थै थांगा अनेक गायजों तिनि कटाल खायथा कमिटी बसं ताय स्टाफ साकैनो जों कमप्लीट खायबिनाय इंका चिनि तिनिनि जे इनको पांडा सुमानि जों त्रिपुरामा थावो तंतैनो बुबागरानो साका जों बुबागरानि नलेज रिविनो सिकाङो जों खवायो जों रेडि खालायका तिनिनि मीटिंग बो बुबागराना इनको WhatsApp ते मेसेज राका बुबागरा चिनि इंडियानि फाटारा तंगमानि बागै बो नायाको जत त बिनि नलेज रिविनो जों मीटिंग जों खालाय तंगो गाय कखा जेहेतु PIPC एक नन पलिटिकल अर्गानाइजेशन जोंर जरा सिलाय सबा खालायनाय जरा रिटार्निस बरनि कमनो वान सुबै एवं सिनो जरा सुबासु खालायनाय गामि आमसाइनि एवं तिनि त्रिपुरासानि हामख्रायनो तै नचिनि मेन जे एजेंडा चममनो तै ना बुंनाय गायचिनि पीस एकर्ड न इम्प्लीमेंट खालायनि बागै जों दाक्टिनो जों केस खालायसिनाय किसुदिन नागे चिनि एडवोकेट एंटनी देबबर्मा बाय पक सालायका एवं जों तिनिनो बिनियागो चिनि पीस एकर्ड नि कागज स्टक डकुमेंट स्टक बिनानै जों थाङै दंगो ओमफ्राय बबो बसिका चिनि अमनो बो हाई कोर्ट केस खालायसिनाय ओमफ्राय ड्राफ्ट कमप्लीट पेमेंट करेनो जों इनको हाई कोर्ट त्रिपुरा हाई कोर्ट जों केस खालायसिनाय इम्प्लीमेंट खालायनायनि बागै कारण गवर्नमेंट जोंनो प्रमिस खालायजा केस खालायसिनाय ओमफ्राय ड्राफ्ट कमप्लीट पेमेंट करेनो जों इनको हाई कोर्ट त्रिपुरा हाई कोर्ट जों केस खालायसिनाय इम्प्लीमेंट खालायनायनि बागै कारण गवर्नमेंट जोंनो प्रमिस खालायजा जोंनो पग रिजार्व जेचिनि पीस एकर्ड खालायनायनि बागै जों आरो फुरसाना खालायो 1996 सनो त्रिपुरा पुलिस ओ एडिसि आमसायो खालायनायनि बागै आबनो गवर्नर थानि रखजामानि आफुरनो गवर्नर सय थायका किन्तु दीर्घ बছর लेफ्टर नामाल कार्यकरी खायजाया ताबो खालायजायाखो किन्तु बुबागोनां तैखांबाय दिनै एडिसि ओ क्षमता खायमानि याबुलो ओ एडिसि ओ पुलिस फोर्स दिनै प्लाननि बागै ताबो पक्साबना हारजाका एवं काउन्सिल अबनो तै बिल पास खालायजाका अबनि बागै जों बिलायखेन खातम थगो बिलायखेनो जों तामि साने बुबागोना हामबाय याहारो तामनि बागै खाय बिनि सुबासु गायता जत्तो चिनि इए ताई MDC रक्सुबा चाइतमनि बागैनो दिनै पुलिस बिल एडिसि नि काउन्सिल पास हुंका एवं ताबो बिनि रुल्स बो ताबो डिस्कसन नंगै ताबो पास हुंगै थांका एंकाय ओंति आइकेनो गोबां मचिनि पीस एकर्ड इम्प्लीमेंट खालायजायाखो ताबो खुसाना खालाय 10 बे एकर्ड नि सिगारि बारिवो रेडियो स्टेशन मन तमनि खालायजा प्राय 80% कंप्लीट किन्तु ताबो साइ चेथर जागिया आबनो तै केबो खरसायनि बागै खेलायतो निजागो अमनो बचिनि PIPC नि अजामारक्षन थाङै नायनाय जों नाया बोसोर गंया अंगनाय गाय जों डिस्ट्रिक्ट वाइज चिनि रैली बोसों संनाय दातिनो गाय जों एका टेंटेटिव डेट सिंनाका जों सिपाइजला बाय वेस्ट डिस्ट्रिक्ट नि रैली जों कुमुलंग दातिनो खालायनाय चिनि सारा त्रिपुराओ साब्रुम बखागो दातिनो खायनाय चिनि कक दंगो एकाय ओंते एकान अमरपुर बखागो जों खायनाय जत दिगेनो जों खायनाय बागै साइतो बै दंखा एवं डेट मोटामोटी फिक्स न दिगे थां दंखा एकाय कायसा चिनि कायसा लामाव बुसु उंगै बुसाखा अमंका कोरोना भाइरास न तै
एकमो जुदि बेमार के जों हयथ' गतर मानसिनि खाम सुंथि जों रेलि खालामनांला गावनो जों मान सुबुय दङ बायखागो गभर्नरनो जों मेमोरेन्डाम लिरनाय आगरतला हयथ' रेलि खालायो गायचिनि प्रत्येकटा मुभमेन्ट अब डेमोक्रेटिक मुभमेन्ट दंनाय एवं पिसफुल दंनाय जों गणतान्त्रिक लामाथिं नांगौ खालामनाय एकाकाय आरो अनेक बर' प्रश्न खालामनो दिनै जे जारा टिवाइपिसि खालामनाय बर'खौ तिप्रा मथानि बायसे गोदान जागोन बर' थाङै टिवाइपिसि बर' तैसा आलादाखाय थायका आं बुबागारानो बिसोरनो तै बबे मालाय कक साका एवं बुबागारानो डिटेल्स सुक्रुबि सामानि यागुरनो बुबागारा तैसा आलादाखाय थायका आं बुबागारानो बिसोरनो तै बबे मालाय कक साका एवं बुबागारानो डिटेल्स सुक्रुबि सामानि यागुरनो बुबागारा साका नरम खालामनानै नांगौ खालायदि अबा आंनि सापर्ट दङ एवं आं सापर्ट खालायखांनायनि बुबागारा सावो अमा मेन का टिवाइपिसि नि का जारा जों सालायदार खालाय फैलेनाय खेतिनि फैनाय रं बर'नि दाबो रिहेबिलिटेसन नाया बे गभर्नमेन्ट जोंनो जेखेने उनको प्रमिस खालायजा एकर्ड खालायजा कागज पत्रआव एकर्ड खालायजा के जोंनो ताङै दाबो पिस एकर्ड इमप्लिमेन्ट खालाय ताङै चिनि मान थायनो रियाबा तिनि बुरु एकर्ड इमप्लिमेन्ट नुइ दंगो तिनि मिजु एकर्ड तिनको मिजु नेशनल फ्रन्ट एकर्ड इमप्लिमेन्ट नुबायखा किन्तु चिन त्रिपुरानिखौ ताङै इमप्लिमेन्ट नुयाबा आबुनि बागैनो जों ताबुखाय एकदिके डेमोक्रेटिक मुभमेन्ट नुसैनाय ताय कैसे कैसे हाइकोर्ट खालायसैनाय दिन एडवोकेट बायबा कक्स खालायबेके जिनि जों डकुमेन्ट्स दिनाय दाकुरा आबुनि बागै जों त्रिपुरा हास्तेनि जत्त लुकुरमनि नुसुबासो नांगौ ताबु बेलाय दुख नांगौ जे चिनि खरकसा बर' सिलायबे सभा खाय हा दफानि बागै सभा खाय फैनो सा खामियां खाय केबो नायलाय करि के बिसुवा सुमाया जों जारा सिलायबे सभा खालाय फैनाय जों निजेनो थांगै मा सबायलाय खक्सा खुंनो दिनैबो जों सुबाय फायो चिनि तो खिरायदा बर्मा रुनि नगर स्टुकुंगै क्लाइटंजा जों पाल पालके थाङो चिनि ताखक माथाम पलय क्लाइटंफोर के बथानजा चिनि खवायनि जत्त चिनि ताखक संनो प्राम खुंलायो जों बनो चुबावै दिनै साखाम दिनैबो अमिटिंगो फायसबायका अमतिकेनो जों गोबाङा आगि नयनबासिनो नायका चिनि ताखक नयनबासिनो जों नायनाय दैसा गायबोते आके सारतिफ्राव चिनि बर' गोबां जागायाव दफा हानि बागै सभा खालायनाय र दिनै फैयो जों मा बलायो जों सभा खालायनायनि बागै दिनै एडिसि बुंखा टिएनबि जुदि बलम बिसिङाव दङ सुबा सु सिलायबे सभा खालायाखै ताइ यामो डेमोक्रेटिक लामा तिउजे जुदि गणतान्त्रिक आन्दोलन मा तैसानि थायाखै दिनै एडिसि मान राखामो दिनै जत्तनि फानबायनो दिनै भारतनि संबिधान गरै आबनो संशोधन खालायै जोंनो एडिसि खन्य रिमारिखा ओ एडिसि खन्य रिमानि बागैनो जों दिनै अरो त्रिपुरा लेन्ड गेटार त्रिपुरा लेन्ड जों सानै मानखा एकाय जुदि जों ममा जुदि खन्य रिमाय एकाय दिनै जों म सानै मांगला खामो खन्य रिमांगला खामो का आबनि बागैनो शुद्ध सिलायबे सभा सिमिया जों जारा डेमोक्रेटिक लामातै जारा सभा खालायनाय गरम जत्तन सभा सबायनो जों सिनि दफा हानि बागै जों माबान सुबि जों सभा माबो चालायनाय लगी लगी आं दिनै नरनि बुसकांगो जत्तनि थाने कयनानि मुसुंगो जे आबुको बरंगो जारा सिलाय रमि तंनाय ताखक सुनो बां सानानै नायो एवं गभर्नमेन्ट न बां कयनानि मुसुंगो सेन्ट्रल गभर्नमेन्ट लेन्ड गेटार त्रिपुरा लेन्ड जों सानै मानखा एकाय जुदि जों ममा जुदि खन्यरि माय एकाय दिनै जों म सानै मांगला खामो खन्यरि मांगला खामो का आबनि बागैनो शुद्ध सिलायबे सभा सिमिया जों जारा डेमोक्रेटिक लामातै जारा सभा खालायनाय गरम जत्तन सभा सबायनो जों सिनि दफा हानि बागै जों माबान सुबि जों सभा माबो चालायनाय लगी लगी आं दिनै नरनि बुसकांगो जत्तनि थाने कयनानि मुसुंगो जे आबुको बरंगो जारा सिलाय रमि तंनाय ताखक सुनो बां सानानै नायो एवं गभर्नमेन्ट न बां कयनानि मुसुंगो सेन्ट्रल गभर्नमेन्ट न एवं अमनतै जों सेन्ट्रल बबुबा गरा बाय जों कक सालायका होम सेक्रेटारिनि लेभेललो जों कक सालायका एकाय जों नायो बर' कायसा गरम तैयै पिस एकर्डनि बिसिंथि बर' फिरगै फायबेन नखुन जाहाथे गभर्नमेन्ट इनिशिएटिभ नाना खुन दाथिनो बर'नो सिलायबे सभा याखारि तुमनानि बागै जत्तनि बिसि रेसपन्सिबिलिटि का सेन्ट्रल गभर्नमेन्टनि बर' एकर्ड जुदि मुइ जत्तनो तुबुइ थुमुइ मानखां बेखाय त्रिपुरानि जारा सिलाय रम तनाय बर'नो खायतांनि तुइ मायाना बर'नो तुइ माननाय ताबो आलफानि उनको आलफानि जे बाकी अवशिष्ट तंनाय बर'नो तुमनानि बागै ताबो सेन्ट्रल गभर्नमेन्ट याखारि रमि तंगो तिनि नागांखा तिनि मणिपुरि रंनो तिनि उनको दिखलाय तुमनानि बागै सन्मान लुइ तुमनानि बागै चाइ लुइ तंगो के आबनि बागैनो अर जत्तनि से बिसि उनको नायके मीडिया रंनो कयजाव ताखौ
norok ni maddomino chini dofa tini musika kuna kunini chini jingjalno phunukjaka norok chini o je dofani sobawo norok kaisa sengkra norok silai rom yapano norok kaisa phunumani bisingtei sisarika chini dofano norokni sakar maboino chini tipra sarotini kebangma jagawan sisawi pekya kebangma jaga hanya kelai kini rogo norok subai pekya omono jengma bolayu kai amti haikeno जों जरा दाबो सिलायबाय सबा खाय खायै दाबो बुंनाय बर'नो सुबारनानि बागै नरनि थानो जों पयो जेल बिसिङावबो दाबो गोबां बर' सिनि जेल लायजाक दङ 20 बोसोराव उमुय थानायखा अनेक बर' दाबो यगयाको गोबां बर' यगखा दै बाक्सा दाबो यगै आं बर' बायजुवा जखाय दङ जोंखाय दाबो गभर्नमेन्टनि किसाव कर'ना भाइरासनि रेस्ट्रिक्शन बाय जों जेल थांनाय नायमानिया गभर्नमेन्ट पारमिशन करै अबन बाय जों नायमानिया के आं खाख्लायो chini TYPC tene kan non political organization sem bubagara bena tonai agi bo bubagara congress ni yakar khaipru ni sim congress nopru sim TYPC bubagara itongo khinango botonai sem thancha nayo bubagara sawo thancha ni bisingtino chini dop ayogna chini hana phiogui mannai sem nayo bubagara ti khantino chini soba sem khlainai